हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बेखौ नोंथांमोना नुनो मोनबाय जानांगौ थाम्बनेइलाव आरो बेखौ नुनानै बुजिबाय जानो हागौ जे बर' मेजरनि सायाव नट्स होनाय नंगौ नोंथांमोननि सिगाङाव बर' मेजरनि सायाव नट्स होनाय लादों सिगाङावबो होदोंमोन आरो गोबां जेंनानि थाखाय माखासे कुइसन बिहरनायफोरखौ होनो हायाखै दा बेखायनो सिगाङाव जायफोर नट्सफोरखौ जों फरायनानै मोनबोदों एबा फरायनायाव जों बाहायबोदोंमोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनानै होनो नागिरदों जाहाथे ओरैनो थांस्लायस्लाय नोंथांमोननि थाखाय एसेबाबो हेल्प जाथों बेखौ साननानै नैबे आंनाव आखायाव थानाय जेसेबांनाखि नट्सफोर दं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामगोन ओंखायनो जायफ्रा नोंथांमोना नांगौ बेखौ नोंथांमोना नायनानै ला आरो जायफ्रा उनाव नांगौ लाइक खालामनानै दोन बा डाउनलड खालामनानै दोन नैबे नट्सनि गासैबो PDF फाइल मोनगोन बेफोरखौ फार्स्ट डिसक्रिपसननि फार्स्ट लिंकआव नोंथांमोना मोनगोन आरो बेनिफ्राय सिगाङाव बानायखानाय माखासे भिडिअफोरखौ एबा नट्सफोरखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसनावनो लिंकबो मोनगोन आरो नङाबा प्लेलिस्टआव थांनानै बड' मेजर प्लेलिस्टआव हाबनानै नायबानो मोनगोन आरो चेनेलाव थुनानै गासैखौबो मोनजोबगोन दा बेयाव फार्स्ट कुइसन नुनो मोननाय जादों बिबार मुगानि सिगांनि मुगाखौ मा बुंनाय जायो बिनि सायाव गुवारै बेखेवना लिरनाय आरो बेनिफ्राय बेनि लिरगिरि आरो थुनलाइनि सायाव सावरायनानै लिरनाय दा बेखौ फिदिं फिदा कुइसनफोरखौ एसे एनै सोलायनो हागौ अब्लाबो एन्सारखौबो नोंथांमोना एसे एनै फिदिं फिदा खालामनानै लिरबानो जाबाय मानो होनबा जोंना लिटारेचारनि हिस्ट्रिया सोलाया आरो मोनफ्रोमबो हिस्ट्रिनि पार्टखौनो मोनफ्रोमबो सेमिस्टारावनो कर्स हिसाबै सोनाय जायो बेखौ नोंथांमोना नुगोन जायफोर स्टुडेन्ट बिथांमोना फरायबाय थाबा मोनथिगोन अदेबानि बेखौ जेनेरेल कर्सआवबो होनाय जागोन MIL-निफ्राय बेयावबो थायो बियो बेनिफ्राय मा होनबावदोंमोन फार्स्ट सेमिस्टाराव एबा सेमिस्टार वाइज नोंथांमोनहा बेखौ गुबुनफ्राव मोनहैनो हागौ दा मोनथ'वाखै उनाव मोनगोन बा सिगाङाव मोनखांबाय दा बेफोरबादि उल्थां फाल्थां जागोन आरो जों जायखौ जाय सेमिस्टाराव मोनदों बेखौ दानि समाव नोंथांमोना मोना उननि अबेबा मोनसेयाव मोननो हागौ बा जों सिगाङाव मोनबाय जानो हागौ दा बेबादि उल्थां फाल्थां जायो दा बियो आप टु मास्टार डिग्रिसिम सहैगोन एखेयानो दा बेनिफ्राय नायदो नोंथांमोना नुनो मोननाय जागोन अब्ला नैबे दा बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लानो थाखाय सोरबा सानदोंबा बियो जाद्रायनाय नङा मानो होनबा गोलावथार बियो बेखायनो नोंथांमोनखौ बुंदों आङो बेयो डिसक्रिपटिभ लेभेलनि नालाय 15 मार्कनि 10 मार्क्सनि बेफोरबायदिसो जाखायो नालाय ओंखायनो मा जादों बेवहाय 12 पेज दङ दा बे 12 पेजखौ नोंथांमोना फार्स्टआव डिसक्रिपसनाव हाबनानै लिंक दं बेजों डाउनलड खालामनानै ला खनसे खिन्थाबावबाय बेनिफ्राय गुबुनफोरनोबो खिन्थाना हो शेयार खालामना हो जाहाथे नोंथाङाबो नट बिथांनिफ्राय मदद मोनो मानो होनबा हेफाजाब होलायबासो जोङो गासैखौबो जाफुंहोनो हायो बेनिफ्राय नट्स बुथुमनाया बिदिनो शेयार खालामलायनांगौ लाजोबलायनांगौ बेनिफ्राय जायहा बांसिन साबसिन फरायगोन बेहा रोंगोन नट्सआ गावनाव जेसेबां बुरजा थागोन एसेबां रोंगोन बेथ' नङा जेसेबां नाजानानै गाव क्रिएटिभिटि खालामनो हागोन बेसो बांसिन गाव जेसेबांनाखि लिरनो हागोन बेजोंसो खोथा नोंहा बुथुमनानै लानो हो दा एखे खोथा बेबायदि दा बेखिनिमोन आरो गुबुन गुबुन कुइसनफोरखौ नोंथांमोना आपल'ड मोनबाय थासिगोन मानो होनबा आं गासैखौबो जेसेबां दङ होजोबनो नागिरदों बेखौ नोंथांमोनहा नायनानै लाबाय थाबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों